खुलुमबाय सानसेरि खौरां लानानै फिन नोंथांमोननिसिम फैफिनबावबाय आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुंनि समाव सानसेरि खौरां नायनो मोजां मोनोबा आंनि एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेरि खौरांखौ नुनो हागोन। लामानि जाब्रथायखौ लानानै बाक्सानि मसलपुराव दुंहाव थासारि सोमजिदों। जाब्रथायजों जिउ खोमानो गोनां जादों लिपेन बर' मुंनि सुबुङा। गंसे एल्ट' गारि आरो गंसे अट'नि गेजेरावनो जादों बे सौग्रावलायनाय जाथाया। फोरमायथिनाय बादिब्ला मोनसे दिगनिफ्राय लिपेन बर'आ अट' सालायनानै फैदोंमोन आरो गुबुन फारसेनिफ्राय एल्ट' गारिया फैदोंमोन। नाथाय लामायाव हा दोनथेनायनि थाखाय लामा गैयै बायदि जानानै गोख्रैथिजों खारबोनाय गारिया अट' गारियाव सौख्रांदों, जायजों रामपुर नाथकुसिनि लिपेन बर'आ जिउ खोमानो गोनां जादों। ओजोंहाय जाब्रथाय जानायनि उनाव खारखोमा लांदों अल्ट' गारि सालायग्राया। उनाव रागा जोंनाय रायजो राजाफ्रा एल्ट' गारिनि सायाव गाग्लोबदों, जायजों एल्ट' गारिनि ग्लासफोरा बायनानै थेर बेथेर जादों। रायजोआव सोरखारा फिन गेदेर होस्रांनाय हाबाफारि लादों। नगाव जिल्लानि बाटाद्रवायाव होस्रांनाय हाबाफारिखौ लादों। रिपर्टनि बादिब्ला धिं रेभिनिउ सार्कलनि सिङाव 985 बिघानि गोबां सोरखारि हाखौ दखल खालामनानै न' लुनानै थादोंमोन। बेनि सायावनो होस्रांनाय हाबाफारिखौ लादों। नगावनि एसपि लीना दलाया फोरमायथिनाय बादिब्ला 600नि गोबां सिकिउरिटि पार्सनेलजों लोगोसे बुलडजार लानानै सान्तिजान बाजार, हाइदुबि आरो लालंगावआव सोरखारि हायाव दखल खालामनानै थानायफोरखौनो होस्रांनाया जादों। 1000 नखरफोरनो थांनाय अक्ट'बर दानावनो नटिस हरखानाय जादोंमोन। बेनि अनगायैबो थांनाय 13 डिसेम्बरनिफ्रायनो सिनियर अफिसारनि दैदेननायाव केम्प खालामनानै दंमोन आरो सम सम फ्लेग मार्चबो खालामखादोंमोन, जायनि थाखाय 80% सुबुंफोरानो गाव गावनि न'खौ इभिक्सन खालामनायनि सिगांनो गारनानै थांखाबायमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेराफारसेथिं होस्रांजानाय सुबुंफोरनि मेगनाव मोदै, जानाय गैया लोंनाय गैया, गाव गावनि न'खौ गारनानै खारनांनायखौ लानानै दाहाजों दुखु फोरमायथिदों बिथांमोनहा। खायसेया गावसोरखौनो बेयावनो गावथारजोबनो थिनदों, खायफाया बिजेपि सोरखारनि सायाव दाय होदों। जेब्लानिफ्राय बिजेपि सोरखार जादों अब्लानिफ्राय मुस्लिमफोरा मान सन्मान मोननो हायाखै, जेब्लाबो मुस्लिमखौल' टार्गेट खालामनायनिबो अजद होदों होस्रांजानाय सुबुंफोरा। इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि जथायै बिटिसिआव सोरखार दानाया 2 बोसोर आबुं जानायखौ लानानै दिनै बिटिसि सेक्रेटारियेट मावख'नि गेवलां फोथाराव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लादों। जथाय सोरखारा बिटिआरआव 2 बोसोर आबुं जानायखौ लानानै बिटिआरनि गासैबो जिल्लाफोराव हाबाफारि खुंदों। बाक्सानि मसलपुरावबो जिल्लानि बिबानगिरिफोरजों लोगोसे बुंथिगिरि खाथिराम बर' आरो गुबुन गुबुन दोलोनि बिबानगिरिफोराबो बाहागो लादों। इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि जथाय सोरखारा 2 बोसोर आबुं जानायजों लोब्बा लानानै 6 साननि हाबाफारि लादोंमोन आरो बेयो दिनै थुंगेगोन होननानै फोरमायथिदों बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारा गोजोन लाबोनो हादों आरो जौगानायनि खामानिफोरा जागासिनो दङ। बेनि अनगायैबो बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनाव बे 2 बोसोराव गुलि बारुद हाथियारनि जेबो सोदोब खोनानो मोनाखै। मानसि बुथारनाय, लांखारनाय बेफोर बिटिआर ओनसोलाव गासैबो जोब्बाय होननानै फोरमायथिदों बिथाङा। बिटिसि गोरोबथा जानायनि उनाव हानि मोनथायखौ खोमाबाय सानदोंमोन, नाथाय दा प्रमद बर' दैदेननाय सोरखारा बिटिसिआव हानि पाट्टा होनायनि खामानिखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथिदों खाथिराम बर'आ। जाय समाव हादराव मुवा बेसादनि बेसेना अर जोंब्लावदों आरो गेस सिलिन्डारनि बेसेना गुबुन गुबुन रायजोआव 1000नि गोबां सौहैदों, बे समावनो खावसे रांनिख्रुइबो खमसिन बेसेनाव गेस सिलिन्डार होनो थाखाय फोसावदों मोनसे रायजोनि गिबि मन्थ्रिया। राजस्थाननि गिबि मन्थ्रि अशोक गेहलतआ फैगौ एप्रिल दाननिफ्राय 500 राङावनो गेस सिलिन्डार होनो खोथा होदों रायजो राजाफोरनो। मोनसे जथुम्मानि गेजेरजों बिथाङा बुंथिदों दि राजस्थाननि थाखाय बाजेट बानायगासिनो दं आरो बेखौ थाबैनो फोसावनानै होगोन। बिथाङा फोरमायथिबावदों दि उजाला बिथांखिनि मुङाव भारतनि गाहाय मन्थ्रिया फावथिना खालामदों। उजाला बिथांखिनि गेजेरजों गोरिबफोरनो एलपिजि कानेक्सन होदों, नाथाय टेंकिया खालि। रावबो लांनो फैया मानोना एलपिजिनि बेसेना 400निफ्राय लानानै 1040 रां। बेनिखायनो राजस्थानाव जायफोरनिया उजाला बिथांखिजों सोमोन्दो दं आरो जायफोरा बिपिएल थाखोनि गोरिब, बिथांमोननि सायाव नायबिजिरफिननानै 1 एप्रिलनिफ्रायनो 1040 रांनि जायगायाव 500 राङावनो गेस सिलिन्डारखौ होगोन होननानै बुंथिदों बिथाङा। लोगोसे बोसोरसेयाव गंफ्रोमबो नखरनो 12 सिलिन्डार होगोन होननानै खोथा होदों रायजो राजाफोरनो राजस्थाननि गिबि मन्थ्रिया। बिजनी समष्टि सुबाइझार ब्लकनि सिङाव सुबाइझार प्राइमारियाव बिपिएफ दोलोआ जयनिं हाबाफारि लादों।
जेराव 6 नं निसिमा बियाबनि एमसिएलए जेम्स बसुमतारी आरो माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव इउपिपिएलनिफ्राय 100नि गोबां सुबुंफोरा बिपिएफ दलाव हाबफैदों होननानै फोरमायथिदों। मोनसे प्राइमारिनि सिङावनो 100नि गोबां इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा बिपिएफ दलाव हाबफैदों आरो गोबां दंबावो। बेबायदिनो मोनफानि उनाव मोनफा प्राइमारियाव जयनिं हाबाफारिखौ लालांबाय थागोन आरो फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआनो सोरखार दागोना रोखा होननानै बुंथियो। लोगोसे इउपिपिएल सोरखारखौ मानि थाखाय गाज्रि मोनदों बेनि सायावबो फोरमायथिनानै होयो एमसिएलए जेम्स बसुमतारीया। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला आवाज प्लास न'नि थाखायनो मोनफ्रोमबो प्राइमारियाव चेयारमेन आरो मेम्बारफोरा नखरसेनिफ्राय 2,000निफ्राय 3,000 रां लादों। बेनि अनगायैबो गोरिबफोरखौ लानानै राजखान्थि खालामदों। जायखि दोलोआनो गोहोआव फैयाथों मानो पिएमएवाइनि न', आइअवाइनि न', बैसो जानायनि पेन्सन, रान्दि पेन्सन बायदिखौ गोरिबफोरा सिगांनिफ्रायनो मोननो गोनांखौ मोनबोदों। बेखौ लानानै राजखान्थि खालामनो गोनां गैया मानोना बिसोरो बिथांमोननि मोननो गोनांखा आरो बेफोरनि थाखाय मिरु सोरखारनिफ्राय सिगांनिफ्रायनो राङा फैखादों होननानै फोरमायथिदों एमसिएलए जेम्स बसुमतारीया। बेराफारसेथिं इउपिपिएल दोलोनिफ्राय 100नि गोबां बिपिएफआव हाबदों होननानै बुंनाय रावा नंखाय होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों इउपिपिएल दोलोनिफ्राय खेंफोरथि होफैदों आरो गावसिनिनो दोलोनि सुबुंफोरखौ बिपिएफ दोलोआव फिन जइन जाहोफिननायनि अजद होदों इउपिपिएल दोलोनिफ्राय। बेनि अनगायैबो आवाज प्लास न'नि थाखाय 2,000निफ्राय 3,000 रां लानायनि अजद होनायाबो नंखाय होननानै बुंथियो बिजनि इउपिपिएल दोलोनिफ्राय। आरो बेनि फोरमान दंबा जेम्स बसुमतारीया होथों नङाबा बेनि दायनिगिरिया बिथाङानो जागोन होननानै बुंथियो बिजनि इउपिपिएलनिफ्राय। 24 डिसेम्बर आरो 25 डिसेम्बर 2022 आरो 1 जानुवारि 2023 बे सानथामाव ड्राइ डे फोसावदों। इस्ट खासि हिल्स जिल्लानि डिसिआ सानजा खासि हिल्स जिल्लानि गासैयावबो बर'दिननि थाखाय 24 आरो 25 डिसेम्बर आरो बोसोर गोदाननि थाखाय 1 जानुवारियाव ड्राइ डे फोसावदों। अदेबानि गासैबो जौ गलाफोरानो बेफोर सानखालि बन्द थागोन। हम डेलिभारियाबो बेफोर सानाव बन्द थागोन। नोंथाङा मटर साइकेल स्टान्ट खालामोब्ला सांग्रां जानाया गाहाम नङाबा जोबथेसालिनि आलासि जाहैनांनो हागौ। आसामनि हाइलाकान्दियाव बाइक स्टान्ट खालामनानै पुलिसजों हमजादों लकेल बाइकार गेंनि 5 सोद्रोमाफोरा। हमजानाय बाइकारफोरनि मुङा नुर आमिन लास्कार, फखरुल इस्लाम लास्कार, आब्दुर रहमान लास्कार, आब्दुर आजिज आरो इकबाल हुसैन माजुमदार। हाइलाकान्दिनि एसपिआ फोरमायथिनाय बायदिब्ला बाइकारफोरा सुबुंफोर होंगो दोंगो थानाय राजा लामायाव गिथावना स्टान्ट खालामनानै गुबुन गुबुन ससियेल मिडियाफोराव भिडिअ एंगारदोंमोन आरो बेबायदिनो गिथावना स्टान्ट खालामनानै गोबां भिडिअ एंगारदोंमोन। लोगोसे बाइक स्टान्ट खालामनोबा कन्टेक्ट खालामनानै लेंहरनो हागोन होननानैबो फोसावफादोंमोन। लकेल बाइकारफोरनि बाइक स्टान्ट खालामनायनि भिडिअआ पुलिसनि नोजोराव गोग्लैनायनि उनावनो 5 स्टान्ट खालामग्राखौ एरेस्ट खालामनाय जादों आरो जाहाथे उननि समाव स्टान्ट खालामबावा बेनि थाखायबो काउन्सिलिं खालामदों। लोगोसे ससियेल मिडियायाव बाइक स्टान्ट खालामनानै भिडिअ एंगारनायखौबो दानहोफिनदों होननानै एसपि बिथाङा फोरमायथिदों। बेनि अनगायैबो लाइमोनफोरा गिख्रंथाव बाइक स्टान्ट खालामनानै गावखौ खैफोदाव खोख्लैनायजों लोगोसे गुबुनखौबो खैफोदाव खोख्लैनो हागौ होननानै फोरमायथिदों एसपि बिथाङा। मख'नो गोनांदि बावैसो सिगां धुबुरीनि बेलासिपारायावबो गें अफ डिविल मुंनि बाइकार ग्रुपनि सोद्रोमाफोरखौ हमदोंमोन पुलिसआ। बाइकारफोरा लामायाव सासे आइजोखौ एक्सिडेन्ट खालामनानै बुथारखांनायनि उनाव रंजादोंमोन आरो रंजानायनि भिडिअखौ ससियेल मिडियायाव एंगारदोंमोन। भिडिअ ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनावनो गेंनि 4 सोद्रोमाखौ हमदोंमोन आरो बिसोरखौ रैखाथि होनायनि थाखाय 5खौ पुलिसआ हमदोंमोन। रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेला नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेलाव सिगां साहाजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि जानाय जेरै चाउमिन बायदि बायदिखौ मोननो हानाय जायोमोन। नाथाय बाजै हटेलाव ओंखामनिबो राहा खालामनानै होसिगोन। ओंखामनि थाखाय बाजै हटेलाव 2 थालायाव बेखेवनानै होनाय जाबाय। रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेलाव नोंथांमोनहा दिनैनिफ्राय ओंखामबो मोननो हासिगोन। बाजै हटेलाव नोंथांमोनहा बर'नि जानाय लोंनाय आदारफोरखौ मोननो हागोन। लोगोसे सोरबाफोर मेल मिटिं नङाब्ला जोनोम साननि पार्टि आरो जायखिजाया हाबाफारि लानो गोसोबा बुकिं खालामनो हागोन। बुकिंनि थाखाय 9957514215 बे नाम्बाराव कल हरनो हागोन आरो बुकिं खालामहरनो हागोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।